बा महनसे कुन्टेलसे कुन्टेलनै दोनगोन सिन्था खालामगासिनो नै। हाय लोगोफोर खुलुमबाय, आंनि बे डिबिस ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाखाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ आंहा एसे प्रब्लेम जाबाय थादों होननानै, बिथिंजाय आइनि बेमारनि थाखाय आरोना। आं थांनोनो मोनाखै, 1 सप्तानि उनाव आङो न'आव थांदोंमोन, जोंहानि माने बोराय लाहानि न'आव आरोना। ओमफ्राय बोराय लाहानि न'आव थांनायनिफ्राय आं फैफिननो हायाखैमोन आरो। ओमफ्राय दिनैयो बुधबार आरोना, नेक्स्ट बुधबार सप्तासे ग्रोब जाबाय आङो थांनो हायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्रायो नै दिनैयो आङो दखानाव फैदों नालाय, बिथिंजाय बिखुनजोखौबो गारबोनो हाया जानानै दङ। बिखुनजोआबो ओरैबायदि बेमार जादों आरोना, सुगार प्रेसार किडनिनि। ओमफ्रायो हथाथनो गाज्रि जाबाय थायो आरोना, बोरैबा मोनसे जाबाय थायो। ओंखायनो जोङो हारसिं दोनबोनो बायो आरो। ओमफ्राय दायो आङो उपाय गैया, नै बिथिंजाय आइनोबो एसे जि सुना होनांगौ जानानै दङ नालाय। ओंखायनो सानबाय मा दिनै थांनानै एसे नायनानै फैहैनि आइखौ। गोसोआबो सुखुथाराखै, माने मोजां मोनाखै आरोना। जेसेबां जिबाबो गावनि बिमा आरो आं बिखुनजोखौ मालाबाबो मालाय होननानै साना आरोना। बिखुनजोआ दायो एसे देहाया एसे माने माबा जानायखाय आङो दिनै फैबाय आरो, नङाबा आंबो 1 सप्ता जाबाय आरोना। आइया एसेबां सिरियास थांबाय होनबाबो थाफैनो हायाखैमोन आङो। जियानो जाया माथो खालामनो, हाबा जाबा हिनजावसाफोरा माने न'खरा गंनै जायो आरोना, बिथिंजाय नायनो ना बिथिंजाय नायनो बिदि जायो आरो। मानसि बुरजा थाबाथ' जेबो नङा। दायो जोङो दखानाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो थांनोसै आङो, साइकेल दंखायो आंहा, साइकेलजों थांसै लासैनो। नै बिथिंजाय आरो माबा नोंसिना गुमैया मालफोर मैयायो जोबस्र'जोबदोंमोन नालाय, ओंखायनो दायो गुदामनिफ्राय लाबो सोफैगासिनो आरो। ओमफ्राय माया सर्ट जाखो जोङो बेखौ सर्ट लिस्ट बानायनानै दोनखायो आरोना लोगोफोर। जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, आरो आं दायो नैबेयावहाय सर्ट लिस्ट बानायनो नागिरदों, मा मा मेडिसिना गैया आरोना। माबा गोसोआव थाया नालाय, जायनि आखायाव जि बुस्थुआ जोबो बेनो माने लिस्टाव लिरनानै दोनो आरो, होमबाना थाब थाबनो माबायो। नङाबा एफा बुरजा मालाव नागिरनानै मोना नालाय लोगोफोर। दायो आङो दसे थानानै थांनोसै आरोना। बिदिनो मा मा लाबोदों नायनि आङो। दखानावबो बिराद खामानि थायो। आरो हेर' लिफ दिवहां আছে মানে नोंथांमोना दायो नायलांबाय थादो दे, जों खामानि मावना लाग्रोनोसै ना। बहा दोनगोन सिन्था खालामगासिनो नै, मुलिखौ बहा दोनगोन होननानै मिलाय मिलाय दोननांगौ नालाय। रेक बानायबावनांगौ लोगोफोर, रेकखौनो बानायनोनो हायाखै। ओंखायनो मिलाय मिलाय लाखिथ'नो गोनां जादों आरोना। रेक लासैनो बानायसै, बिथिंजाय काउन्टारबो बानायनांगौ, ओरैबायदि जानानै दं। नै आंना साइकेला लाबोना दोनफैखाबाय, थांनोसै लासैनो। जिखुनु खामानिखौनो जयै मिलायनानै मावोब्ला थाब जायो आरोना लोगोफोर। ओंखायनो जों सानैजों जिखुनु खामानिखौ माने जमानो मिलायलायनानै मावो आरो, होमब्ला तारातारि जोबोना लोगोफोर। माने सानसेयाव मावनांगौ खामानिखौ आधा बेलायावनो मावनाय बिदि जायो आरोना लोगोफोर। नै लोगोफोर दायो साइकेल सलाय थांगासिनो आरो बिमाखौ नायनो। ओरैबायदि सान्दुं गोसाखा, ओमफ्राय जि सान्दुं गोसा लोगोफोर। साइकेलाबो नै गोदोनि साइकेल स्कुल टाइमाव, स्कुल नङा कलेज टाइमाव बायनायमोन आरोना, बेखौनो आङो लांना दोनहैथ'दोंमोन आरो। जि सान्दुं गोसा ना लोगोफोर, माबायदि। बेथिंजाय साहा बागान, बेथिंजाय नै बिबार बारि, गोजौआव जि मोजां मोजां बिबार बारना दं नै, लाइन लाइन लाइनथार। नायलाय लोगोफोर, बेथिंजाय साहा बागाना जि मोजां जाना दं नै। ओमफ्राय आं साहा बागान जिं जिं, नैबे आरो जों गामि, नैथिंजाय आरो साहा बागान। मोनहैथारसिगोन, बारा गोबाव गैला आरोना लोगोफोर। नैथिंजाय लोगोफोर नै साहा बागाना जि मोजां मोजां खिलिजोब्बाय आरोना।
नैथिंजाय बिमानि थाखाय नै बिस्कुट पेकेटनै लादों नैथिंजाय नै बिबारा बारि लाइन लाइनथार ओरैजाय हाब्बाय आरोना दायो जों बिथिंजाय बानलुबो गायदों आरोना जोंहाना नै बानलुआ बिबार बारहांबाय फिथाइ थायसिगोन बिथिंजायथ' बैग्रि बागान नै लोगोफोर आङो दायो न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय न' मोनफैनानै ओंखाम ओंख्रिबो संखांबाय ओमफ्रायो संखांनानै दायो बाबाखौ जानो लेंहैनो नागिरदों आरो मानो होनोबा बाबाया माबा बैग्रि खादों नालाय हाजिराबो दं आरोना आदा सासे ओमफ्राय बेखौनो लेंहैनो नागिरदों आरो ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय नालाय दायो 2ता जाबायानो आरो आंहाबो थांफिननांगोन नालाय ओंखायनो बबेखिनियाव खादोंबा जि सान्दुं गोसा नायलाय लोगोफोर ओरैबायदि सिनायहराखै आरोना खिन्थु ओरैबायदि सान्दुं गोसाथार जियानो जा लेंहरनि र' आइया हारसिं जिरायना दङ इथिंजाय थाम्फै माबाबाय थादों डिस्टार्ब खालामसोदों गरम दिन हाबांबायानो लोगोफोर बे बोसोराव सागे बांसिन गरम जागोनदां आरोना बिदिनो नांगासिनो आंनियाव ओमफ्राय नै इथिंजाय जि हाखु दाखु संबाय मानामुनि आलु बाजिया सायनानै सुनानै गालांखादोंमोन नालाय मानामुनि आलु भाजि ओमफ्रायो मासरुम आलु बिलाथि मोनसे संबाय बानलु बाथोन आरोना लोगोफोर दिनै गोथावनो थेब्रे बोथिसे जानानै थांसैलाय नोंसिना गुमैया ओंखाम लाफाखादों आरोना नैथिंजाय नै सान्दुं मोथाथार नै ओरैबायदि सान्दुंखा नै लोगोफोर इथिंजाय जि बुरजा खाना गालांबाय आरोना नै बस्ता मोनसे मोननै मोनथाम बेयाव मोनब्रै नैथिंजाय दं आरोना नै मोनब्रै फारिथिं दंबावोसो नै मोनबा 6ता 7ता 8ता बे बेलेग बेलेग आरोना लोगोफोर 8ता नैथिंजाय इसोरो नै गंगार दुन्दियाबो फाननो लादों आरोना नै दायो इसोर खानानै गालांबाय ओमफ्राय नै जि गंगार दुन्दिया गिदिर गिदिरथार नै खानानै गारलांबाय आरोना बिसोरो सान्दुं नाङिनि खोबना गालांदों सिगां खानाय समाव बिराद जायोमोन जोङो नै बे बोसोराव बे बैग्रिखौ एबारसो फार्स्ट जादों आं थाखायाखै लोगोफोर लावफोरा गिदिर गिदिर जाबाय ना दाखालिसो फिसा नुलांगानाङामोन दायो जि मोजां देरबायानो नै बे थाइसे नैथिंबो नुदोंना लोगोफोर नै आरो इथिंबो दंबावो नै थाइसे इसांनो खाखांदों माथो गिदिर फिसा जमा जाजोब्बाय औ लाङो बिसा सोरनिफ्राय लांदों सोरनिफ्राय 5 कुइन्टेल ओमफ्राय 7 बस्ता दंबावोमोन आरो औ बारदों 5 कुइन्टेलनि बारदोंदां बुरजा मानो लांदों बे दाबो 7 बस्ता दंमोन आरो इसोर बबाव लाङो हारमुथि इयावनो गुवाहाटीयावनो दा सान्दुं गोसा नांगोनसो बे फाननो हायाखैनो 7 बस्ता गाबोनबो हमबावगोन जोङो थांनो बादारो औ हारमुथि लांदों हारमुथि गाव गावबागाव आरो गाव गावबागाव कास्टमार माबा लांनांसिगोन आरो ना खैथासोआव थांगोन नोंसोरो खैथासोआव लेंहरना होनांगौ
Kei kuntal jagan bela. Bostam moनसे kuntal बेसे थायो? Ba महनसे कुन्टेलसे कुन्टेल 2 कुन्टेल 3 कुन्टेल 4 सो जागोन दां एसे खम जागोन आरो 3.5 सो जागोन बे सुथलाना माइखौलाय ना सुखानसै ओंखाम जाहोखाबाय नोङो आदाया नैथिंजाय जोंहा नाया एसे हामांबाय आरो ना गाव एसे थाबायनो हानाय जाहांबाय आरो लासैनो नैथिंजाय आरो नै हाग्रा संगासिनो दायो न'निफ्राय ओंखारबोफिनबाय आरो ना आङो ओंखाम ओंख्रि जाखांनानै हाजिराबो दंमोन नालाय हाजिरानोबो साहा फुदुंखांबाय ओमफ्राय दायो आयाबो एसे मोजां जाबाय नालाय एसे जिबो जोमबो सुनांगौ दङमोन आरो ना आयाथ' दा सुनो हायाना बाबायाबो हारसिंनो हाखुवा नालाय लोगोफोर ओमफ्राय बेखौनो एसे मावना होनो फैदोंमोन आरो ओरैबायदि बेस्थ' जादों आंहा माने बिथिंजाय फारसेथिं बिखुनजो फारसेथिं गावनि बिमा आरो फारसेथिं गावनि माने खामानि दुकानाव आरो टिउसनखौ बन्द' होथ'नायखायसो आरोना लोगोफोर दायो जियानो जा न'आव फैबाथाय फैनाय समाव ओरैबायदि मोजां मोनो खिन्थु थांनोसैयाव गोसोखौ एसे बोरैबा मोनो आरोना लोगोफोर नोंसिना माबायदि जायो कमेन्ट खालामना खिथाहरलाय आं खिन्थु थांनोसै समाव एसे माने गोसोआ दुखु मोनलाङो आरोना एसां हाबा जानाय एसे गोबावानो जाबाय होमबाबो न'आव फैबाथाय आवगोलनिफ्रायनो फरायनाय समबाबो बिदिनोमोन न'निफ्राय थांनोसैबाथाय माने एसे दुखु मोनखायो आरो आंहा दायोबो न'निफ्राय ओंखारबोबाय आङो नै लामा ससेयाव न'आवथ' आं भिडिअ बानायबोआसै फैनाय समाव खिन्थु दा थांनोसैयाव नै लामा ससेयाव जोङो सिगां सिख्ला समाव गरम बोथोरबाथाय नैबे दंफां सिङाव जिरायोमोन आरोना लोगोफोर नैयावहाय नैबे जोंनिया माने लाइब्रेरि माने ओरैनो गामिनि मिटिं सिटिं जायो आरोना लोगोफोर बेयावहाय जियानो जा नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो लोगोफोर आरो बिदिनो सापर्ट होलांबाय था नोंथांमोननि सापर्टखौ मोनबाथाय माने गोसोआ भिडिअ बानायनो माने इन्टारेस्ट नाङो आरोना लोगोफोर बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो थाखाय आंबो नाजाबाय थागोन जियानो जा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय थेंक इउ स' माच दायो आं थांबाय थानोसै दे लोगोफोरनि ओरैबायदि साइकेल सोखा नालाय आंहा ओमफ्राय बोरायाबो दखानाव दङ ओंखाम बियो दखानाव लाबोखादोंमोन नालाय इयाव जाबाय आं न'आव जाबाय आरोना दिनैयो दायो थांसै